लोगोफोर खुलुमबाय दिन बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरनाय जासिहरनाय थाबाय स' दिनैहाय दुर्गा फुजा हेपि दुर्गा फुजा टु एभ्रिवान दुर्गा फुजानि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय स' दिनैहाय माने दुर्गा फुजानि जोङो दुर्गा फुजा नायनो थांगोन जोंनियाव बोरै जायोना नोंथांमोनखौबो शेयार खालामसै ओरै थांगासिनो माने जिन्स गानदों गाइस माने गस्ला बेलेग गानदोंमोन ओमफ्राय आंखौ चेन्ज खालामनो होबाय बेनिफ्राय दायो जों थांगासिनो दं आरो आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दङ आं एसे हामा मानो होनोब्ला आङो दाखालि साननैसो फुटबल गेलेदो बुंनायमोन ना बेयावहायनो दुखु मोनदोंमोन माने आन्थुआव एसे लेंग्रिबो जादों आङो ओमफ्राय नेक्स्टआनो जाबाय आंहा माने एग्जाम जागोन 26आव 100 मार्क्सनि बेनिखायनो आङो एसे दुखुना माने क्लास लायाखैमोन भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला जोबजासिम नायलांदो आरो जोंनियाव बोरै दुर्गा फुजा जायो नोंथांमोनखौ देखायनोसै ओके जों दायो टम गारियाव थांगासिनो दङ ना हायबो गाइस गामिनि टम गारियाव जों थांगासिनो दङ जोङो पानिपुरि जागोन आरोना गाइस दे माबाफोरबा गाइस जों पक'रा जागोन स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो अब्लानो नोंथांमोना मिथिगोन आं मा खालामो हेल' गाइस मोदोम सुस्मितानि चेनेलखौ स' गाइस माने बे आंनि चेनेलखौ बुंदो ना माने साबस्क्राइब खालाम होननानै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना ला स' दायो जों टम गारियाव थांगासिनो दङ नामाखौ नायना लादो गाइस दायो जोङो माने पाका रास्ता मोनबाय दायो जों मोनहैसिगोन दसे बारा गाइस लाइक शेयर आरो चेनेलाव साबस्क्राइब सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा प्लिज साबस्क्राइब खालामनो गोनां टम गारियाव गाखोदो दिनै आङो बहुत गोबावनि उनाव गाखोदो ना टम गारियाव जोङो दायो माने फुजायाव मोनफैबायना माने बारा मानसियानो गैया माने मोनावसो फैनो हागौदां दखानफोरखौ नोंथांमोनखौ देखायगोन मोना बे फनखौ आं उन्दैयाव बायफेरबायमोन ना आरो बिखौबो बायफेरबाय नै नायनो हागोन फना मोना जोंनि बेयावहाय माने मानसियानो जायासै बारि माबायगोन नोङो गाइस आं जेबो बाया जायो फिथा जानो जबायना जों जागासिनो दं बिजि जानायाव आंबो दायो जानोसै जिलापि दखानाव हाबबाय आं बायलाना गाइस पानिपुरिबो दङ गाइस पानिपुरि दायो आङो थांनोसै नै गासिबो बायजोब्बायना आङो स' गाइस दिनैहाय माने मानसियानो गैस्रायामोन ओंखायनो जोंनि बाहाय थबनो फुल शपिं जाबाय गाइस आं ओंखारबायना माने मानसि ड्राइभारानो फैयाखै गाइस माने बेयावहाय मा होनगोन
गारिया थांबाय माहाबा लायनो दंमोन ओमफ्राय जों दायो थाबाय थांनांसिगोन दायो गाइस माने खुलुमनाय जायासै एसे माने आट्रानि जाबाय माने ड्राइभारा माहाबा लायनो दंमोन मानसै आइनिथिं नामा आइनिफ्रायनो माने ड्राइभारा थांफिनबाय बेलेगथिं ओमफ्राय जों दायो थांगासिनो दं नै नामाया दायो बिथिं जों थांगासिनो दङ Mana mati lagi bola naik bis. 50 taka lagi nunggu, 50 taka thainya bis. गाइस आं बेफोरखौ बायबायना गाइस माने हाजि फैसा बायबाय माने फुजायानो मानसियानो गैस्रा दिनै आसुर नोंथांमोनथिं मानसि जाना जायाखै प्लिज कमेन्ट सेक्सनाव खोन्थाना हरबानो जाबायना माने मानोबा मानसि जायाखै जों बेखौ मिथिनो हाला मिथियाना आसुर मानसियानो गैस्रायामोन ओरैनो फैसाल' बायजोब्बाय गाइस माने जाहा बायनायावनो Kau dikainsin sari malah. Papur gal. Ang sana ada guys. Kasih sana mama bisa dan sana bayar sih. Em berjaya yang guys. Dah hai bang. Bang sebaik ni sih. So guys saya no thang lalu kemuncikan teman ke. Okay guys saya yang thang ke sini. Good morning to everyone. Here hi video ke mana saya sebenarnya mana undang kerdang so video ke berian ada please komen kalau bansa by video ke sama-sama dekain bayar sini teman ke ni video try kalau mana sama-sama dekainnya so macam nak kita dislike kan akan macam nak please like ke sebab channel lo korang dua please unan subscribe kalau mana bansa by okay bye bye guys next video thabai lagi kan okay bye bye guys